खुलुमबाय। इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइया सफैबाय। 2021 मायथाइया बारलांबाय। गोदान बोसोरनि मुङाव आं आंनि बिथिंनिफ्राय बयनोबो खेबसे खुलुमनाय जासिहरो, मान बावनाय आरो गाहाम हामलायनायबो जासिहरो। 2021 मायथाइयाव जों गोबां खैदां खैफोदजों जुजिनानै बारसिबोबाय। गोबां सिमांफोरा जाफुंबाय, गोबां सिमांफोरा जाफुङाखिसै। खैदां खैफोदजोंबो जोङो जुजिबोनांबाय। नाथाय गासिबो थासारियाव जों खौसेयैनो गसंथानानै बेफोर समफोरखौ जों बारबोबाय। 2021 मायथाइया बारलांनानै 22 मायथाइयावबो दा बेबायदि खैदां खैफोदफ्रा फैगोन, गोबां रोखोमनि थासारि फैगोन, जोंनि मोखाङाव गोबां चेलेन्जफोर फैगोन। जोंनि गेजेराव बायदि बायदि सानस्रिनि मानसिफोर थायोब्लाबो, राजनैतिक बिथिङाव आलादा फोथायनाय थायोब्लाबो, जोङो खैफोदनि समाव खौसेयै गसंथालायनानै सिगांलाङोबा बैफोर समफोरखौबो जोङो बारलांनो हागोन। आं मिजिंथियो फैगौ समाव जों बिदिनो बे बोसोरखौबो खौसेयैनो गसंथालायनानै बारलांनो हागोन। आइजो समाजाव गोख्रों आइजो समाज दानो हाथों, फरायसाफ्रा गाहाम सोलोंथाइ मोनथों, आबादारिफ्रा आबादनि रांखान्थि जौगाहोनो हाथों, मोनफ्रोमबो न'खरनि दुखिया रांखान्थिया गैया जानानै गाहाम रांखान्थियाव जाहाथे बारस्लायबोनो हायो, गोग्गो समाज जाहाथे दानो हायो, जोंनि राव हारिमु आरो धोरोमखौ लाखिनानै जों जाहाथे सोद्रोम गोनां मोनसे हारि दालांनानै जोङो थांनानै थानो हायो, मुलुगाव गावखौ दिन्थिनो हायो। बिनि थाखाय जोङो खौसेयैनो आवगायलांनांगोन। फै गोदान बोसोराव गोदान मोनसे थांखि लानानै गोदान समाज दानायनि थाखाय सिगांलांनि। गोदान बोसोरनि बयनिबो खेबसेबाव खुलुमबावबाय आङो। हेपि निउ इयार। 2022 मायथाइया बयनिबो थाखाय गोजोनथाव जाथों।